गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। फंबाय आरो बिनानावमोन, हाबाखौ लानानै दिनैनि बे भिडिअआव डायलग मारिगोन आं। भिडिअखौ जोबजासिम खोनासं। बेनिफ्राय दाखालि बावै आङो फंबाय बि बयसनि मिउजिक भिडिअखौ लानानै भिडिअ बानायदोंमोन। बेनिफ्राय सोरबा बबेनिबा हिनजाव मानसि गोलावलाव, साइज गैया, भाइस गैया, गावखौनो जोबोर गोरों सानदों नामा, गोबां बाथ्रा बुंफैदों आंखौ। बेनिफ्राय आंखौ सोरबाया बाथ्रा बुंनो हायोब्ला आरो बुंफैयोब्ला आंखौ गाज्रि मोनग्रा गोबां दङ, जोबोर मोजां मोनो। जेम्सखौ बुं, जेम्सनि सायाव बाथ्रा बुं, गोबां लोगो जाफैग्रा दङ। आङो बे जाम्बिथां माथां बेफोरबायदि हिनजावनि सायाव मा भिडिअ बानायनो होननानै आङो जेबो बुङासै। मानो होनोब्ला लाब गैया बेफोरनि सायाव बाथ्रा बुंनानै। बिसोरो जेबोखौनो मिथिया, जेबोखौनो बुजिया। आं भिडिअखौ बानायदों माइबा, बुंदों माइबा, नंना नङा? आंथ' बुङाखै सोरबा सिख्ला मानसिफोरखौ हौवा मोजां मोननाङा होनना। गासैबो मोनथाय दङ, हौवा मोजां मोननायनि, गासैबो मोजां संसार जानायनि मोनथाय दङ सिख्लाफोरा। आङो रावखौबो बुङाखै गाज्रि हौवादो थां होननानै। नाथाय गोबां बायदिसिना बुंफैदो। जियानो जा, बेनिफ्राय बेफोरबायदिनो फेसबुकआव आंनि सायाव गोबां गाज्रि लिरनाय मानसिफोर दङ। सोरनियाबा पस्टआ दिनैबो डिलिट जायाखै। दाखालि बावै सासे हिनजाव मानसि, बेनि हौवाया जब मावो, आं मिथिगौ मोजाङैनो। बेनिफ्राय बेनि हिनजावा फेसबुकआव आंनि बागै नङा, गोबां हारिनि बागै गोबां बाथ्रा बुंफैदोंमोन। बेनिफ्राय बियो जोंनि बर'नि निउसफोरजों केसबो होजादो। बेनि उनाव गावनो फासिना थैगोन मागोन बिब्दिबो भिडिअ जानला मानला बानायबाय थायो। बे हिनजावनियावबो आंखौ लानानै दाबो पस्ट दङ मोनसे। आंथ' बिसोरखौ जेबोखौनो बुङाखैमोन। गोबोरखि मोखां बायदिसिना जेम्स होनलायनानै। फाय ससियेल मिडियायाव फेसबुकआव सोरखौबा जानला मानला बुंफैनाङा आरो लिरनानै लानाङा। मालाब्ला बबावबा लोगो मोनफ्लाङोब्ला थाङो जागोन होनखायो आं। फेसबुकफोरखौ नाय, सालाय, नाथाय जानला मानला हागौ होननानैबो बाथ्रा बुंनाङा आरो लिरनाबो दोननाङा। आं गोबां मानसिखौ नायगासिनो दङमोन मोनसे समाव, आंनि बागै सोर मानसिया मा लिरना दोनदो फेसबुकआव। मालाब्लानि समाव होनखायो आं, थाङा जागोन। दिनै बै मानसियाबो साननैसो दोखो बखिफैबाय फेसबुकआव फैनानै मानसिफोरखौ स्रि। आं दिनै गोबां नुबाय, गोबां बखिफैयो, नाथाय सप्तासेनि उनाव गावबा गावनो स्रि जाफैयो। नाथाय जोङो दिनैसिम इउटुब सालायदो, जों दिनै स्रिबो जायाखै। जोङो आरो बानायबायानो थागोन। जोंनि इउटुबा सहसाव गोमानायबो नङा। जों बेफोरबायदि जियानो जा, मालाबा जानला मानला फेसबुकफोराव जानला मानला बुंफैबाय थायोब्ला लोगो मोनोब्ला आंल' नङा गुबुनजोंबाबो थाङो जागोन। आं बेखौ रोखा बुंखायो, जेबो खालामनानै नङा। जानला मानला फेसबुकफोराव पस्ट होनानै लिरना दोननाङा मालायखौ। नाम थांखि सोलों। फेसबुकआ गासैनावबो दोङो, सोलोंनानै ला। माखासे मानसिफोरा जियानो जा फंबाय आरो बिनानावमोन, अखन्दा पार्टी आदा आलफ्रेड आरो आं भिडिअ बानायोब्ला सेंग्राफोरा गोबां मोजां मोनोमोन। जोंहा अखन्दा पार्टी, आदा जेम्स आरो आदा आलफ्रेड। दिनै अखन्दा पार्टीनिफ्राय सासे गैला। जियानो जा, आदा आलफ्रेडनिसिम कंग्रेचुलेसन। जाहाथे आदा आलफ्रेडनि संसारा मोजां जायो, जोङो गासैबो बेखौ हास्थायो। हाबा, जोनोम आरो थैनाय गासैबो मिथिखागौ। मालानि समाव मा जायो, बे मोनथाम बुस्थुखौ जोङो मालाबाबो बुंनो हाया। माला हाबा जागोन, माला जोनोम जागोन आरो
माला थैगोन? दा फंबाय आरो बिनानावमोन, डायलगा बेनो, खोनासं। जिउआव सोरखौबा जोबोर मोजां मोननो हागौ, सेंग्रायानो जा सिख्लायानो जा, दोखो दोखो गोसो थोलायनो हागौ, बेरायथिंनो हागौ, रंजानो हागौ, इन्जय खालामनो हागौ। नाथाय खाफालाव मा दं जों बेखौ मिथिया। जुलिनि समाव, हाबानि समाव सोरजों जागोन जों बेखौबो बुंनो हाया। गोबां मोजां मोनलायनायनि उनावबो सोरबाया सोरजोंबा ब्लड थांनोबो बारा सम नाङा, आरो सोरबाया सोरखौबा लानानै थांनोबो बारा सम नाङा। नंगौना नङा फंबायमोन? दोखो दोखो गोसो थोलायनानै मोजां मोनलायनानै मोनाबो जानो हागौ। सोरबा सिख्लायाबो सोरबा सेंग्रायाबो सिख्लानि थाखाय गाबनाङा आरो सेंग्रानि थाखाय गाबनाङा। मा बुङो फंबाय बिनानावमोन? खाफालाव जायजों लिरनाय दङ बेखौसो मोनगोन। सोरबाया गारनानै थाङोब्लाबो सेंग्रायानो जा सिख्लायानो जा दुखु जानाङा, मोजाङानो जागोन। फैनो गोनां समा माब्लाबाबो गाज्रि जानाय नङा। बेयो 101% लिरना होगोन आं, मोजां जागोन। दोखो दोखो मोजां मोनलायनो हागौ, बेरायथिंनो हागौ, बेनि गेजेरावबो जोङो मोनज्लायाबो जानो हागौ, सेंग्रा आरो सिख्लाफोर। बेनि सायाव जेबो दुखु जानाङा। जायखौ मोनो मोजांखौनो मोनगोन आरो संसारा मोजां जागोन। दा जोंहा अखुन्दा पार्टिनिफ्राय आं हारसिंल'सै, जोबजोब्बाय। नंना नङा? दा आदा जेम्सआबा मा जागोन? हा? आदा जेम्सनि खाफालाबा बबेथिं दङ? ना आदा जेम्सनियाव खाफालाव लिरनायानो गैया? हा फंबायमोन आरो बिनानावमोन, अखुन्दा पार्टिबो दंमोन सानै इउटुबार, गैला गैला ना? मा होनना बुंनो ना? संसार जाखानांगोन। दिनै आदा आलफ्रेदा जाग्रोथोसै, बेनि उनाव भगबाननि अननायाव मोजाङै मोजां दिनफोरा समफोरा मिलायोब्ला आदा जेम्सनियाबो सोरजोंबा जानो हागौ, बेखौ बुंनो हाया। हाबाखौ बुंनो हानाय नङा मालाबाबो, मालानि समाव मा जायो बेखौ जोङो मालाबाबो बुंनानै लानो हानाय नङा, जेब्लासिम हाबा जाया। मालाबा खैनायानो सायनासालिनिफ्राय गोमायो। नुदोंना नुवाखै नोंसोरो रियेलाव? सायनासालिनिफ्रायबो खैना गोमायो माब्लाबा। अब्ला बेनिखायनो जोङो हाबाखौबो बुंनानै लानो हानाय नङा। जियानो जा फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन, जय हिन्द।